लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आरो आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं दिनैथ' आङो आंनि जोनोमगिरि न'आव दंफैलायो मानो होनोब्ला आथुर बिथुरजोंनो फैनायनि ब्लगखौ बानायबोनो हायासै बिदिनो माने न'आवबो खामानि सोलिबाय दंना कालारनि ओमफ्राय हासबेन्डआ दिनै थांनाङा होननानै थांनो होआखैमोन आरो ओमफ्राय आं आरो अख्रायैनो फैबाय बेयावनो एसे गेंरें गुंग्रुं जाबाय नालाय भिडिअ बानायबोनाय जायासै दा आं न'आव मोनफैनाय भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो बे न'आव मोनफैलायबाय आङो साहा लुगासिनो जोंहाय आइयानै बाजैया इखि मा संहांदोंथाय बेदरा दाबो मोनफैथ'वाखैनो आरो ओमफ्राय ना इखिजा सिंगोल लन्डाफोर दङ ओमफ्राय ना थारमाने सिंगेल आरो गोदोनिफ्रायनो सिंगेलैनो दंबाय दं गोसथोनायफोरानो गारबाय थायोनो खिन्थु बिराद मालदार सानैनावबो गंनै गंनै साखा थोंथाम गारि दं इसोरनाव ओमफ्राय दा हिनजावनि आंखाल जानानै दं दा आरो सोरबाफोर सिंगेलै दंबा नाम्बारफोरखौ हरलायना लादो आरो दा आङो बिदा हिसाब माबा बिनानाव हिसाबै एसे रायथिनानै होबाय येस येस होनना नांगौबा बया लाजिदो आरो मानसिफोरा आदासो दै जोंहानि आदा साहा होदो नै आइया साहा रानना होबाय दं ओमफ्राय ना जोंहा गांगा टपाखौ आङो शेयार लायनो हरदोंमोन ओजोंहाय जोंहा न'आव जा बिखुनजो लानि न'आव शेयारानो गैया जानानै दं ओमफ्राय ना नै शेयार गंथाम लाबनानै दोनफैबाय साखा थोंथाम गारि दं नालाय इसोरसो लाबना होफैबाय सानैबो ओमफ्राय गांगा टपाया जों खामानि मावनो थांबाय दं दायो देखायगोन र' आं मानसिखौ मोनफैथ'वाखैनो बाजैया इखि माइ होनदों दाउजन संहांदो नै थावा होबायानो बेदर एवफ्रामनो ओमफ्राय इखिजा फिसा फिसा काप दङ बिराद मोजां आंनि हाबायावनो उथिदोंमोन आरो इयो मेथाइ हरनाय आं इखौसो मोजां नुदोंमोन साया खापसेयावबो लोंनो मोजांथार इयाव साया खम दं नाङालै इखौनो लोंफिनसै दे नै बिफाया न'निफ्राय खम खमाव लोंनांगोन आलासिफोरा गोबां गोबां लोंनांगौ बिबाजैजों लाइन मारिगासिनो इमान बायदि इयो गोसथोनाय गैया गैया होनो ओमफ्राय रायलायबाय दं माथो ओमफ्राय आं सिगाङावबा गोसथोनाय गैया नानि खासे बानायना होलै इदिनलायो आरो जोंहा आदाया ओमफ्राय दाबा रायलायनायानो मबाइलानो गाला आतसा दे दा फैसाया बेसे लानाय ओइ सौवाखैनो र' लाइन गैया अबेनिलाय बाजाया अबेनि मायाव नोङो इयो आंखौ लोगो हमनो लिंहरदोंमोन लेसासोआव लोगो मोनबोआसै आं अबेनि नोङो बाजाया अबेनि मा होनदो अबेनि नोङो ओइ माबानि ओजों उदालगुरिनि अ मालाय गोसथोनाय गैया होनबाय थायो ओमफ्राय आरो दालाय माथो लाइन मारिबाय दं थाब फैदो बाजै बैसागआवनो फैथारदो दिनैनो फै नोंहानोसै नामा नै जोंहा हाजो खर'नि सिख्लाया देबायानो अन देबायानो जोंहा आइया बुरिबाबो देनजारखा मावनाय दांनायाव एक्सपार्ट आं खिन्थु गैया दै बिमानो लायाखै अबाव थांनो थुन्दिया बारियाव थौ दायो जोङो जोंहानि हा दं आरोना बै आलि लामा खाथियाव ओमफ्राय बेयाव मैगं थाइगं फोनानै दोनदो जोंहा आदाया बेखौनो दा थुन्दिया लायनो थांनो नागिरदो जोंहा आइदो आंदो मालाय आनै लाना पानेला जि गिदिर गिदिर जाना दंखायो नै गाहायावनो नै लोगोफोर गिदिरथार ओइ ना आनैया माइ लामदो मा खालामबाय दं नोंलाय हा माइ सोदो दे ओइयाव थुन्दिया लायनो र' ओजोंहाय थांबाथाय सुरपेटा भबानिपुर मोनहैगोन आरो सिदा थांबाय थानांगौल'
ओमफ्राय ना नै जोंहानि बारिया मैगं बारिया बेयावनो थांनोसै जों दा एबारलाय आदायालाय मा मा मैगं फोदोलै मोनजादों ना मोनजायाखै देरदों ना देराखै बिदि मैथाया दासो एबार मोजां जागोन खोमा दे एसे माथो माबा जादो मैथाया नै वाव जाबाबो जाख'लायनो हायालै दाबायदियाव मैथाखौ इयो लेस्रि बा इयासो माबायदि खाना होलायदो नै आजिखालि साख्रियालाबाबो एकदमबारे न'आव फैबाथाय इखौनो कुटुर काटार मावनानै थाथारो आरो जोंहा आदाया ओरैनो जनानै थाया ओमफ्राय ना नैखिजा नै राङालाव फिथाइबो थायदो नै बा खेथियक जाथारबाय राङालावा थायदो आं सं फिसा फिसायैनो ओमफ्राय इयाव दुन्दिया गारना होदो अ इ लेस्रि गोजा ओमफ्राय इयो दुन्दिया औ दुन्दिया गोरलै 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 ओइलाय फाथोआ जाजासिगोनानो अ जाबायानो मिथि इबो फाथो इबो फाथो अ फाथैयो नै इयाव खोथिया फोबा माने थारमाने हा इखौ दोनगोन जाहैबाय नै इखौ जाजोबनानै आया इनासो राङाला पिल्लु पिल्लु थाइजोबना दं नै इनि लुथुब लुथुब इबो थाइसे इनि राङालाबो गोरलै गोरलैथार राबायानो खोमा जारलासै बारि स्मल फिसा बागान आरो जोंहा बाजै उन्दैनि फिसालाया दिनैसो फार्स्ट टाइम स्कुलाव थांदो आरो ओमफ्राय बाजै गेदेरा लाना फैगासिनो जि एक्साइटेड आं गथ'खौ नायनो फैबाय इनि गथ'आ आयो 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 सना इसोर स्कुलाव थांलायनो रोंबाय नोङो स्कुलाव थांनाय सल'बो दामलायनो नामा फन फैदे इसोर स्कुलाव थांनाय मेथाइखौ बनाय आबै स्कुल थांनाय फरायनाय खुमा मानदो खुमाया मानजुबाय गाबदो खुमा मानजुबाय बेखौनो नायनो लुबैदों ना आङो स्कुलाव थांनायखौ वा नेकटाइ गानलायदों सुटाबो गानलायदों मोजां थानदो मा होनदो मा सोर मामा मामा सुबुर मामा सुबुर अबेयाव अ नोंखौ दोनना फैदो ओमफ्राय जिथिया नेबाय थानाय बा नों फरायनो रोंबाय एबिसिडि न'आवनो रोंबाय ए आबौआ सिखायनाय हारसिं फरायदो बा रोंथारबायसो होनबालाय बा मामाया नायबाय थाखानाय आमायालाय आमाया आमाखौ नायनो लुबैबायसो ना ओइनो आमाया ओंखाम मामा संबाय दंना मेथाइखौ नायनो बख'नाखिसै दिनै बख'नाखिसै सोरनाबा मोजां थानदों आं नोंखौ मेथाइआ वाव मा मेथाइलाय चुलबुल नै मा दंबावो जुस खोन्थि बख'ना खोन्थि दे जुस दे नै सोर बायना होनाय वा स्कुलाव थांबाय थादे सोना दे गाबोनबो थांगोन ना था दा इखौ फुनानै थां गानस्लायदो थां नों जना नायनो खनसे दे बिगानो गिलिरथार जनानै आं दे मैयाबो गाबदों माथो लास्टाव थांनायाव गाबा इयो थाखायो गाबा ओमफ्राय फैनो गोनावसो गाबाव मा बेलेग नोंना होमबा ना गाबना दे गाबनाङा गाबबालाय बोरै रोंनो स्कुलाव फार्स्ट टाइम थांनाय गथ' बिमा गारनानै नायनो लुगैना ना नों माबा लाबोदों आं माबा मायाव
स्कुलाव थांदो नाक्सटाय थां मामा थां मामाया माबा लाबोदो खोमालै लाबोदो ना मा लाबोदो इयो थांनाय फुफु गस्लाया मामा आं स्कुलाव थांदो नाक्सटाय थां मिथियाना इयो Itu mana dah? Angkat dia pasal mana? Suman nagen na mamaka Suman mamaka Maya? Ada? Maile Ada ya? Thank you mama Ini aku mana kan? Aku mana kan deh? Oh. Suman mamaka Kumpas ya pinsul dene baba Kendine bare ne kartu cukup mau dene ne di sana Itu dia dene sudah nih. Isla labau tu mana labau? Isla labau. Betul. Oh, nanti nanti. Nanti. Du Oh, nih bare kum di sini. Ke dende ke sana dende Ya sudah. Bigo dende bigo Mana deh ke bawah Kumpas nai Halo saya Ne gelin atır bayine Yani Uci nai Sunu uci Oma kebayını fayda arena Aini oma kebayını fayda जों आइ 25,000 बिदिमोन होथ्रा बेपारिफोरा जानो बेसेन खो इसानिखो 21 बो होबावासो Macam dia. नै अमा फाननानै मोनबाय जोङा आइया फैसा 20,500 Mati ya? आबैया मोनबाय संना फैसा मोनबाय ना Bisa ya? आबैया Uma pernah ini. अमा फाननायनि मोनबाय जोंहा Ambil ini langsung. Terakhir ini. ओइ दोरायना नायनो जोङो गांगाथ' पेसो दोरायना होदो आरो Terakhir ini langsung. औ थ' अमाखौ नायनो जा थ' नै आदाया बेसेबा दाम गोसाथार जोंहानि अमाखौ लांसिगोन आरो आदा मोना दामखौनो होथारा टाका टिंग्लियाव ओंखारनानै दं आदानिया बेसे होलांथारा लोंना टाका टिंग्लि मेघालयआव फानायसिगोन मालाय आदा मोना गांलाबनो आदा मोनखौ लेंहरबानो जाबाय अमा बायनोबा अमा फाननोबा बे अमाया गिदिरथार मोननैनो येसन जानि अमाया देनजार जाखायो हमनोनो हाया बेसे अख्रा लांबाय खोमोन लाखियासो हा लाखिदो अमाखौ लांबाय जोंहानिखौ देनजार थिखांखायो अमा बेपारि माखाया दामखौनो होथारा आरो अमाखौ एसे खस्थ' फिसिनानै हो अमा फिसिना बोरै मोनदो नोङो दामखौनो होजाया फानबाय नालाय 2 बोसोर मानि फिसिनानै 20,000 थाखाल' मोनो नै बेखायनोथ' आं अमाखौनो लाया अमानि जायगायाव आइ एम बोरमा लागोन